थांनाय मेनि गेजेर सप्तासिम जोंनि आसामाव लोगोसे जोंनि दानि बिटिसि ओनसोलावबो जि COVID-19 एबा कर'ना भाइरासआ जोबोद गिख्रंथावै बांबोगासिनो दङ। आरोबाव गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय। मेलेमजिबि थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि, खौरां बुथुमगिरि गासैबो थाखोनि सुबुं बे बेरामजों साग्लोबसारनानै जिउ खहा जादों। दा नैबे समाव आं बेखौनो खावलायनो नागिरदों, जिहेतु कर'ना बेरामखौ दासिमबो थारलाहै सोखानो हानाय जि बेबस्था बेयो फैजोबाखै। दा बेखायनो सरकार बिथिंनिफ्राय जिबायदि SOP एबा नेमखान्थि खानानै होदों, बे नेमखान्थिखौ जाहाथे जोंनि गामि ओनसोलाव थानाय बा जायखिजाया ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे मानिनानै सोलियो। मानो होनना बुङोब्ला गावनि जिउआ गावनि आखायावनो बेबायदि बाथ्रा दिनैनि थासारिया बुंदों। दा बेखायनो बेरामा जानायनि उनाव सरकारखौ बा सोरखौबा दुसियोब्ला बियो फिथाइ थायनाय नङा। दा बेखायनो गावनि जिउखौ गावानो सामोलै लाखिनांगोन। बेखायनो कर'ना भाइरासनि समाव बायजोआव ओंखारनायनिफ्राय बायदिसिना बिथिङाव माखासे नेमखान्थि खानानै होदों। मास्क गाननांगौ, आखाइखौ साबोनजों सुनांगौ आरो बेनिफ्राय सेनिटाइजार लानांगौ। दा बेबायदि बिथिंखौ सरकार बिथिंनिफ्राय जेरै खाना होदों, दा बेखौ जाहाथे बयबो मानिनानै सोलियो, आं बेखौनो नैबे समाव खावलायहरदों। मैया एबा 20 मे खालाराव जोङो जोंनि उदालगुरि जिल्लायाव थानाय भेरगाव साब डिभिजननि जि मडेल हस्पिटाल, कालाइगाव, उदालगुरि सिभिल हस्पिटाल आरो माजबाटनि मयलापारायाव थानाय जि मडेल हस्पिटाल, बे हस्पिटालखौ जोङो भिजिट खालामदों आरो बेहाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा दङमोन जोंजों। बेनिफ्राय बिटिआरनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि EM अरुप कुमार दे, EM दिगन्त बरुवा, EM निलुत स्वर्गियारि आरो MCLA दीपक मुर बिथांमोना जोंजों दङमोन। आरो बे बेरायनायाव जोङो जिहेतु भेरगाव मडेल हस्पिटालाव COVID पेसेन्ट लाखिनाय जाबाय अलरेडि, मैयासिम 3 दङमोन आरो बेनिफ्राय कालाइगाव एरियायावबो जिहेतु COVIDनि अनजिमाया बांगासिनो दङ। उदालगुरि सिभिल हस्पिटालावबो COVID सेन्टार जिहेतु दङ, माजबाटआवबो COVID सेन्टारनि थाखाय प्रिपेरेसन खालामनाय जादों। दा बेफोरखौ लानानै जों सार्भे खालामबाय, बबेयावहा अक्सिजेननि अभाब, बबेयावबा डक्टरनि अभाब, एम्बुलेन्सनि अभाब, बेफोरखौ नायजोब्बाय आरो नायनानै नुबाय उदालगुरि जिल्ला हिसाबै देहा बिथिंनिफ्राय बा हेल्थ सेक्टराव जेसेबांखिनि फेसिलिटिसफ्रा थानांगौ दासिम बे फेसिलिटिसफोरा गैजोबा। दा बेखायनो जेराव डक्टर गैया बे डक्टर गैयै मेडिकेलाव थाबैनो डक्टर लाबोनायनि खोथाखौ बुंनाय जादों आरो मैया जोङो रायजो राजानो खोथा होनाय जादों सप्तासेनि गेजेराव जेसेबां हस्पिटालाव एम्बुलेन्स गैया बे एम्बुलेन्सफोरखौ जुगान होनाय जागोन होननानै खोथा होनाय जादों। आरो बेनि उनाव मोनाबिलि समाव उदालगुरिनि डिपुटि कमिशनार आरो उदालगुरियाव थानाय गासैबो हेल्थ आरो एडमिनिस्ट्रेसन लेभेलनि जिखिना गोजौ थाखोनि अफिसार बिथांमोन दङ, बिथांमोनखौ लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा माखासे साजेसन होनानै गालांदों आरो जायफोरखौ बिथांमोनखौ गोख्रोङै फालिनो थाखाय खावलायदों। माखासे बिटिआर सरकारनि नंगौ, बे मेडिकेलाव डक्टर, नार्स एबा मेडिसिननि जेंनाया आसामावल' नङा, बिटिआरावल' नङा, आसामावबो दङ बियो। दा मैया जों उदालगुरि जिल्लानि गंब्रै गंबासो मेडिकेलखौ नायनानै नुबाय, गोबां जायगायावनो डक्टरनि अभाब। आंनि भेरगाव साब डिभिजननि जि हस्पिटाल, बे हस्पिटालावबो डक्टरानो गैयामोन। बुंनानै आं खावलायनानै 2 डक्टरा दायो जइन जाबाय आरो थाबैनो बाहाय एम्बुलेन्सबो फैसिगोन। दा बेखिनि बेबस्थाखौ जोङो लाबाय थानाय जादों आरो बेनिफ्राय बे COVIDनि जि भेक्सिन, बे भेक्सिनखौबो खम दिननि गेजेराव एभेलेबल खालामनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टखौ जोङो प्रेसार हरनो थाखाय मैया सावरायनाय जादों आरो जोंहा फैबाय थानाय 24 एबा समबारखालि बिटिसिआव जिहेतु एसेम्बलि जिरायगोन, बे एसेम्बलियावबो जोङो बे डिसिसनखौ लागोन आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबांखिनि हायो बेखिनिखौ जों नाजादों आरो हायैखिनिखौ जायफोरखौ स्टेट गभर्नमेन्टआ मावनो गोनां बेखौ जोङो स्टेट गभर्नमेन्टनि थाखाय प्रेसार हरनो थाखाय जों सावरायनाय जादों।